लोगोफोर नोंथांखौहाय दिफुंसआव इन्ट्रेस्ट हरबाय जों दा दुब्लियाव ना नागिरफैदों आरो माने सारनो नागिरदोंमोन ओमफ्राय मिसिं मोनैनि दा मेथ'खाखौल' थिखांसिगोन दैज्लाङाव थिखांनो नाङामोन दा ओमफ्राय माइ साया हाखांजोबलायबाय दा रोगानो फैदो नै बिथिया खोथिया लांनांगौसो नै खिथिया नै आदा इयो बै खिनबारनानै नैनो मेथ'खायाव फाद्राय जाना दं आदा नै बेखौ दाखालि इसे बोदो खावसे बोखांबाय आरो खिनिखौ बोबाय इसे आरो बोबाय बोगासिनो नै आरो खावसे नाखौथ' बारा मोनथ'वाखै दा थिखांनो दं नालाय बे रोदायाथ' गोलाव गोलाव जाबायना मुरसिखौ सोनायाखै नै बेयाव दं नाया इजों मोननाय आरो ना खेवलाय ना मागुरखौ नायना मागुरबो दं मासे दासो मोनदों बैनियाव खांख्राइ दं मागुरखौ नुबाय मिथियालै सिनायाखै दां मबाइलाव नै खांख्राइ माखासेनि नै लामाया थिखारि नै दा माबा थांखि बोखांबाय बारा बुजोबनायाखै नै जि बुनुवाखै बायदि गोलावदो दाबो हायाखै नोंहा जोंहा लामा दोननाय जायाखै इयो ना ओमफ्राय नैबो ओमफ्राय खिया इदि जाजोब्बाय आरो ना खांख्राइखौ बासिथारना नै खावै मोनदों नै नै मोनसे दंबायो मनाया नै खांख्राइ जमा होदोंमोन आरो ना खांख्राइया नै जमा माबानो हागोन गिदिर फिसा नै एसे आरो ना दा न'खरथाम राननांसिगोन आरो नै खांख्रायानो नै सुबायसो खावसे थाबबो बिदिनो लानो रोंथारा जा 사실.